क'क्राझार जिल्ला कंग्रेसनि गाहाय मावख'आव कंग्रेसनि माखासे मावथिफोरा आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि बिसिखौ हानि केलेंकारियाव लोब्बा दं होनना धरना हाबाफारि लानायनि गेजेरजों अजद दैखांदों। बीजेपी सरकार हाय बीजेपी सरकार काम नै। सासे आसामनि गिबि मन्थ्रिनि बिसियानो बेबायदि आयेननि बेरेखा हाबा मावनायाव लोब्बा थायोब्ला बे रायजो राजाफोरनि थाखाय गाहाम जानाय नङा होनना सोंखारियो आसाम प्रदेश कंग्रेसनि सिनियर स्प'कपार्सन गर्जन मुसाहारि बिथाङा। गिबि मन्थ्रिया माखासे समनिफ्रायनो आयेननि बेरेखा हाबा मावग्राफोरखौ बायदि रोखोमै साजा होबोदों। दिनै बिथाङा गावनि बिसिनि बेबायदि आयेननि बेरेखा हाबा मावनायाव गावनि बिसिखौ साजा होनो हायाखै। आसामनि गिबि मन्थ्रिनि बिसिनि बे आयेननि बेरेखा हाबा मावनायखौ लानानै बिथांखौ थाबैनो साजा होनांगौनि थाखाय दिनै क'क्राझार जिल्ला कंग्रेसआ गोख्रों रावजों सोरखारखौ सोंखारिदों आरो जिल्ला बेंगिरिनिसिम गांसे गोसोखां बिलाइ गथायदों। गिबिथारावनो बड'लेण्ड बुब्लिनि नायगिरि बिथांमोननिसिम आंनि खुलुमनायखौ जासिहरदों, बयखौबो खुलुमदों। जोङो दिनैहाय हठात बाहाय मोनसे धरना अर्थात एजिटेशन प्रग्राम लानायनि खारना जाहैबाय जे आसामनि गिबि मन्थ्रि हेमन्त बिश्व शर्मानि बिसिया रेनिक भुइया बिथाङा गोबां हानि केलेंकारि RBS प्राइभेट लिमिटेड मोनसे हाजों बिथाङा माने जरित्र गोनां। बे हाया सरकारनि हा, नियम मथे बे सरकारनि हाखौहाय 10 बोसोरनि सिगां रावनिबो नामजारि जायामोन, किन्तु बिथाङा दिनै चिफ मिनिस्टारनि बिसिखाय, गिबि मन्थ्रिनि बिसिखाय जाखोना माखो बिथाङा दिनै बे हा केलेंकारिजों डाइरेक्ट लोब्बा दङ। दा गभर्नमेन्टनि हाखौ सोरबा बेक्तिया प्राइभेट माबा कम्पानियानो जा बा बेक्तिगतआनो जा बेबायदि मोनलाबाया। नियम मथेसो बेखौहाय लेन्ड सार्भेयासो सोरनो गोसो बायदि बेखौ जों नांगौ बायदि हिसाबै जोङो मानसिफोरनो होयो आरो। दा बे प्रसेसजों थाङाखै बिथाङा। दा बेखायनो जों ओरै लादों जे हाया एसेबां गोबां नङा, बाराथाय बारा 29 बिगासोल' हा, बे सरकारनि हा। किन्तु बाथ्राया जाहैबाय दिनै मुख्यमन्त्रि हेमन्त बिश्व शर्माया आसामनि गिबि मन्थ्रि। थामहिनबा बे गासैनो आसामनि आयेन कानुन गासैनिबो बिथिंनि बिगोमा एबा संबिधाननि बिथाङानो हेड। दा बिथांनि बिसियानो जुदि बेबायदि हानि केलेंकारि थ' बिराद गिदिर मोनसे केलेंकारि नङा होमबा? दिनै हाखौ लानानै दुनियाव दावराव दावसि, हाखौ लानानै दावहा जायो। दिनै चाइना, इन्डिया, पाकिस्तान, चाइना, दा बेबायदि दावहा जायो। दिनै बेबायदि संबिधानेल हेड दिनै हेमन्त बिश्व शर्मानि बिसियानो जुदि दिनै बे हानि केलेंकारियाव डाइरेक्ट आखाइ दङब्ला दा बे जिनिसा जोंनि आसामनि रायजो राजानि थाखाय मोजां साइन नङा आरो मा। दा आयेन कानुना बयनिबो थाखाय। दिनै बिथाङा हेमन्त बिश्व शर्माया बुंबाय थादों जे आङो गासिबो ड्राग्स माफिया, माबा हिन्जावनि माफिया, बेबायदिनो हानि दालाल, गोबां रोखोमनि दालालफोरखौ बिथाङा हमदों आरो सोरखौबा एनकाउन्टारबो खालामदों। मैया दाखालिसो मानिबा केसाव, कारापसननि केसाव बिथाङा सोरखौबा हमदों आरो हान्थुनि गाहायाव आसुनि सासे बिराद ज्येष्ठ लिडारखौनो बिथाङा गावहोदोंबो। दा बेफोर गासैबो जिनिसखौ बिथाङा आयेन कानुननि खोथा लानानैनो बेबायदि हमदों, सोरखौबा गावदों। दा गावनि बिसिखौ गावगोन नामा? हेमन्त बिश्व शर्माया गावनि बिसिखौ हान्थुनि गाहायाव हाथुर थलतफोरा निजर आगुनि गुलै দিব नाকি, बुलेट खुवाबो नाকি हेमन्त बिश्व शर्मा डाङरिया? बिथाङाथ' गावाखै दिनै। बिथांनि बेबायदि हाबाखौ नायोबा बिथाङाबो गावजानांगौ हेमन्त बिश्व शर्मानि बाहिनीजों पुलिस बाहिनीजों गावजानांगौ। दा बिथाङा गावाखै। दा बेखायनो जोङो गणतन्त्रआ जाहैबाय रायजो राजानिसो मोनसे गभर्नमेन्ट। दा बे रायजो राजानि गेजेराव बिराद गाज्रिथार मोनसे मेसेज जादों। बेखायनो दिनै कंग्रेसआ क'क्राझार डिस्ट्रिक्ट कंग्रेस आरो जोंहा आलासि दं गुवाहाटीनिफ्राय, बिथांमोनखौ जों ज' जानानै माने क'क्राझार डिस्ट्रिक्ट डिसि सारनो जोङो जोंनि मेम'रेन्डामखौ होगोन आरो बे मेम'रेन्डामा गभर्नरनो सौहैनांगौ। दा जोंनि डिमान्डआ बेनो जे जेसे हायो एसे गोख्रै हेमन्त बिश्व शर्मानि बिसिनि एगेन्स्टै बे हानि दालालनि केसाव थाबैनो सैथो नायबिजिरनाय जानांगौ होननानै जोङो दाबि खालामदों आरो मा। बे समावहा क'क्राझार पुलिस बिफाना बिराद दिन्थिसोगारदों। नाङा फाङा जों आन्दलनकारि मानसि बा बेबायदि नोङो 100-200 जों आन्दलनखौनो बिथांमोना इसेबां गिनाय दिन्थिदों बेथ' नङाना। दिनै जोंखौ आन्दलन खालामनो होआखै। आन्दलना बेबायदिनो दिनै सनिबारखा, लामाया हाथाय बाजार दखान बन्द जोबखा। जों एसे लामा थांनानै जोंनि प्रतिबादखौ खालामनो नागिरदोंमोन, होबथानायखौ। बिथांमोना बेखौ 12 फुटबो जोंखौ कंग्रेस अफिसनिफ्राय बारग' होआखै। थारमाने मा बेलाय? हेमन्त बिश्व शर्माया पुलिसनि मोनसे बिथोन होदों, कंग्रेसनि खुनु आन्दलन, खुनु कार्जकुसिखौ नोंथांमोना एलाउ होनो नाङा। कंग्रेसआ दिनै BTC आव आगबारिदों, कंग्रेसआव दिनै आसामाव आगबारिगासिनो दङ। जुदि आङो कंग्रेसनो चान्स होयोबा गाबोन कंग्रेसआ बे स्टेटखौ सासन खालामगोन गिदों हेमन्त बिश्व शर्माया। बेखायनो पुलिसफोरनि बिथोन होनानै दोनदों, कंग्रेस अफिसनि 12 फुटबो गोजा नोंथांमोना कंग्रेसनि बे माबाखौ कार्जकुसि थारमाने धरनाखौ जाहोनो नाङा होननानै बुंदों खोमा गिनानै। दा बेखायनो जों गाज्रि मोनदों आरो पुलिसफोरा बिदि खालामनाङा। पुलिसआ बयनिबो, गासै रायजो राजानिनो।
যিটো মুখ্যমন্ত্ৰী পৰিয়ালৰ দ্বাৰা যিটো ভূমি কেলেংকাৰী হৈছে আমাক এইটো ন্যায়িক তদন্ত লাগে আমি তাৰ প্ৰতিবাদত আজি আমি আজি ডেপুটি কমিশনাৰ ওচৰত আমি যাবলৈ ওলাইছোঁ চৰকাৰে কিয় দায়িত্ব লোৱা নাই আপোনালোকৰ অভিযোগ আপোনালোকৰ দাবী আমাৰ দাবী সেইটোৱে চৰকাৰ আজি মুখ্যমন্ত্ৰী আজিলৈকে এটা ষ্টেটমেণ্ট দিয়া নাই কিয় তনদা তেওঁ দালাল ৰাজ বা অন্য কোনোবা দালালৰ বিষয়ে যিমান কথা ডেইলি তেওঁ এটা ষ্টেটমেণ্ট দি আছে কিন্তু তেওঁ ভূমি কেলেংকাৰী তেওঁ পৰিয়ালে যিটো কৰিছে আজিলৈকে এটা ষ্টেটমেণ্ট দিয়া নাই আমাক এটাই কথা আজি আমাক ন্যায়িক তদন্ত লাগে কোন জড়িত আছে মাটি কেলেংকাৰী তেওঁ গোটেই পৰিয়াল জড়িত আছে তেওঁ পৰিয়াল জড়িত তেওঁ নিজে জড়িত আছে গতিকে তেওঁ তদন্ত দিবলৈ তেওঁ এটা ষ্টেটমেণ্ট দিয়ক তদন্তটো দূৰৰ কথা আজি ইমান দিন হ'ল আজি গৰীবৰ মাটি আৰু দুখীয়া পৰিয়ালৰ মাটি তেওঁলোকে আজিলৈকে এটা তদন্ত ঘোষণা কৰা নাই কোন ঠাইত আছে বুলি আছে আজি গুৱাহাটী মহানগৰ পলাশবাৰী ৰাজচক্ৰৰ আণ্ডাৰত আছে গুৱাহাটী মহানগৰ গতিকে তাত এইবোৰ এনকুৱাৰী কৰক তেওঁলোকে অতি সোনকালে এজন ন্যায়িক তদন্ত আমাৰ ন্যায়পালিকা এজনৰ দৰে উচ্চতম ন্যায়ালয়ৰ ন্যায়পালিকা এজনৰ ধৰি আমাক তদন্ত লাগে তাৰ লগত তেওঁ এটা ষ্টেটমেণ্ট আজিলৈকে দিয়া নাই কিমান বিঘা মাটি 29 বিঘা সইল আছে এনেদৰে দেখা গৈছে কংগ্ৰেছ गोजोनथाव खौरां गोसो गुदुं फरायसा एबा सुबुंफोरनि थाखाय टारगेट कोचिं इनस्टिट्यूटआ बेसेन गोसा सुबिदा लानानै फैदों जायफोर बिथांमोना बेंकिं रेलवे एसएससी इन्सुरेन्स डिफेन्स आसाम पुलिस बायदि आनजादनि थाखाय साखाफारा जानो मोजां खाबु मोनाखै बैसोर बायदि फरायसा एबा सुबुंफोरनि थाखाय मोनसे मोजां खाबु सफैदों बरपेटा रोड विशाल मेगा मार्कनि साखाथियाव थानाय आमतलाव बे टारगेट कोचिं इनस्टिट्यूटखौ खुलिनाय जादों आथिखालनि साख्रि मोनै आरो बेकार जेंनाखौ नोजोर होनानै बे टारगेट कोचिं इन्स्टिट्यूटआ सोलोंसाफोरखौ गोबां गियान होनो थाखाय राहा लादों बे टारगेट कोचिं इनस्टिट्यूटआव सोलोंथाइ होनो लानाय आयदाफोरा जाबाय बेंकिं रेलवे एसएससी इन्सुरेन्स डिफेन्स आरो आसाम पुलिस जायफोर सोलोंनो गोसो गुदुं बिथांमोना टारगेट कोचिं इन्स्टिट्यूटआव मुं थिसननो एबा गोबां मिथिनो थाखाय 8134097059 एबा 8638961177 जानबुं नाम्बाराव जगाजग खालामनो हागोन